हाय हेल' खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ प्लिज अननानै जोबजासिम नायलांदो, जाहाथे भिडिअखौ स्किप खालामालासिनो स्किप खालामनानै नायोब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ बुजिनाय नङा आरो गावखौनो एन्टारटेनमेन्ट खालामनो हानाय नङा। ओंखायनो भिडिअखौ प्लिज नोंथांमोनहा जोबजासिम नायलांदो आरो ना। थ' होमबा बिदिब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो। होनबाय आरो फाग्लि दाउलानि बेगरखौ जा फिसाला मोनगोन होनबाय बियो। ओमफ्राय आंहा ओजों भिडिअ बानायगासिनो। भिडिअ'आथ' ओरैबायदि मिनिथावनाबो दुखुबो मोनथावना आरोना, सोरनिबा थाखाय गाबथावनाफोरबायदिबो आरोना। आंबो फार्स्ट समाव खोनानाय समावथाय दुखु मोनदोंमोन आरो सम सम मिनिथावनाबो नाङो आरोना। मानो होननानै बुङोबा ओरैबायदि घटना सोरनिबा जिउआव जामारो, जायनि जिउआव जादों बिथांमोना दुखु मोनो आरोना, जायनि जिउआव जायाखै बिथांमोना अबसे फानि होननानैबो साननानैबो लानो हागौ होनबा नङा होमबा। स' होमबा नोंथांमोना बे भिडिअ'खौ बे बाजैनि बुंनायनि रावखौ नायलांदो आरोना, बाजैया मादि फोरमायदो ओरैबायदि मिनिथावनानो। थैनोसै आं दिनै गोदान निउस खोनानाय रा दाउलानि बेगर जायोबालाय फिसाला मोनोनो। वाह दीदी वाह दीदी दीदी वाह दीदी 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 एक्चुअली थारैनो नंमारगौ खोमा, जानो हागौ। जायफोरानोखि मा होनगोन, हिन्जाव गथ'फोरखौ जोनोम मोनदों बा हिन्जाव गथ' मोनदों, हौवासा गथ' मोनाखै, बिथांमोना थारैनो बै दाउनि माबाखौ जानानै नायमारोबा माबायदि मोनमारो खनसेसो सोरबाफोर प्रेक्टिकेल खालामनानै नायामाय। प्यारे बच्चों, जो कुछ करना था कर लो, अब्बू आ रहे हैं। आं हाबा जानाय मोनबा आं खालामनानै नायगौमोन आरोना। क्या करें, सबकी आती नहीं, हमें इच्छा आती नहीं। थारैनो बाजै बुंनाय बाथ्राया थारना नंखायमार आंबोथ' मोजां मोनथिला नङा। बाजैनि बुंनायनि रावखौ नायलांदो आरोना, बाजैया मादि फोरमायदो ओरैबायदि मिनिथावनानो। हिसाबै सोरनिफ्राय रोंनानै बिदि माबा जायोब्ला फिसाला मोनो होननानै बहा मोननाय? नङा माने ओरैबायदि आरोना, आङो थास' बिथ'रि ना थास' बिसं होनो आरो थास' बिथ'रि, बेखौ खानो थांदोंमोन जोङो जमा लोगोफोरजों। ओमफ्राय आङो फिसालाखौ बाबाय थादोंमोन, ओमफ्राय सासे लोगोआ फन रायलायबाय थादों आरो बिदिनो लोगोजों आरो गावनि लोगोजों। ओमफ्राय बिदिनो बे लोगोखौ बे होनहरबाय आरो माने बिथांनो फिसाला नांगौ आरो। ओमफ्राय बे फन रायलायबाय थानायाव बे लोगोआ होनबाय आरो फाग्लि दाउलानि बेगरखौ जा फिसाला मोनगोन होनबाय बियो। ओमफ्राय आंहा ओजों भिडिअ बानायगासिनो, आंहा ओजों इउटुब बानायगासिनो भिडिअ। नै जों थास' बिथ'रि खानो फैदों लोगोफोर होननानै ग्रोब फनाव रायलायनायाव बे लोगोआ बिदि बुंना होबाय। बिदि बुंना होबाय नालाय ग्रोब खोनानानै आंहाबो होननाय जाबाय आरो औ नै लोगोफोर दाउलानि बेगर जा फिसाला मोनगोन होननानै आंहाबो बुंनाय जाबाय आरो। औ ओमफ्राय मोनमारोबो नामाथाय बेखौ आं मिथिला। आं हाबा जानाय मोनबा आं खालामनानै नायगौमोन आरोना। मानो होनबा आङो दायो सिंगोल लाइफसो नालाय, हाबाबो जायाखै। ओंखायनो जुदि हाबाफोर जानाय मोनब्ला, आंहाबो जुदि बेबायदि जानाय मोनब्ला आंबो प्रेक्टिकेल बा ट्राइ खालामनानै नायगौमोन आरोना। जायफोरानोखि बेफोरबायदिनि जिउआव जादोंना, बेफोरबायदि नोंथांमोना प्रेक्टिकेल खालामनानै नायनोबो हागोन, जामारोना जामारा। एक्सुवेलि नोंथांमोना दुखु दा मोनसै, बे मानो होनना बुङोबा नैबे ओरैनो जास्ट सोरबाफोर बेफोरबायदि बुंनानै जास्ट फानि बुंहरनायमोन। बे समावनो बै बाजैयाहाय थाबनो गावनि भिडिअ लानाय समाव हाय हेलौ होनना भिडिअ लाबाय थानाय समावनो ग्रोब जायना होनायखाय बाजैया बिदि राव खोनानाय रा आङो दाउलानि बेगर जायोब्ला दाउलानि बेगरखौ जाबा जायोनो होननानै बुंनायावनो ओरैबायदि भाइरेल जाबाय नोंथांमोनानो मिनिथावनासोलै। कैसा लगा मेरा मजाक? मोनो जानो हागौ। स' लोगोफोर, थेंक इउ स' माच बे आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय। आरो नोंथांमोनखौ आसा खालामनाय थायो आरोना, उनावहाय बेबायदिनो आंखौ आरोबाव सापर्ट होलांबाय थागोन। नोंथांमोननि सापर्टखौ आंबो आरो बेबायदि मोनबाय थागोन होननानै मिजिंथियो आरोना। आरो बे चेनेलावहाय जायफ्रानोखि गोदान, नोंथांमोना प्लिज अननानै बे आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना होदो आरोना। आरो साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव
बेल आइकनखौबो दाबायना होदो जाहाथे आंनि गोदान भिडिअ हगारब्ला नोंथांमोननि सेराव गिबियै नटिफिकेसना सौहैयो आरोना स' थेंक इउ फर वाचिं